खुलुमबाय लोगो बयखौबो जोंनि चेनेलाव बरायबाय दिनै जोङो मोनसे इनफरमेशन लानानै फैदों जोंनि कलाइगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरोबाव बेजों कलाइगाव स्पर्ट्स एसोसिएशन आरो टुर्नामेन्ट मेनेजमेन्ट कमिटिनि बानजायनायाव सोलिबाय थानाय 16थि बोसोरारि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां ट्रफि फुटबल बादायलायनाय 16th Bodoland Martyrs मेमोरियेल ट्रफि फुटबल टुर्नामेन्ट फाइनाल गेलेनाया 30 सेप्तेम्बराव जागोन आरो बेवहाय बे फाइनाल मेट्सआव बाहागो लागोन रौता एफसि भार्सेस एभेन्जार्स एफसि रौता एफसि भार्सेस एभेन्जार्स एफसि भगतपारा बे मोननै दोलोनि गेजेरावहाय बे फाइनाल मेट्सआ जागोन बेनि थाखाय साफ्रोमबो गेलेनाय मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ बानजाय आफादनिफ्राय आरो लोगोसे दखरा आफाद आरो कलाइगाव स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे गेलेनायखौ नायफैनो थाखाय उननिफ्राय खावलायहरदों आरो जोंबो जोंनि चेनेलनिफ्राय बिथांमोननि जानानै साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर फैनानै फाइनाल गेलेनाय बा जोबथा गेलेनायखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बे गेलेनाया जोंनि कलाइगाव टाउनाव थानाय कलाइगाव जौमा फरायसालिनि गेलेग्रा फोथारावहाय सोलिगासिनो दङ बेयो बे हाबाफारियाव बे फाइनाल गेम इनग्रेशनावहाय इनग्रेटर हिसाबै नुजानाय थागोन जोंनि बिटिसिनि इएम जगदीश सरकार बिथाङा आरो लोगोसे बेवहाय इनभाइटेड गेस्ट हिसाबै 65 नं कलाइगाव एलएसिनि मानगोनां एमएलए महेश्वर बर' बिथाङा लोगोसे बिटिसिनि इएम लोमस्राव दैमारि बनजार दैमारि इएम बिटिसि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे जाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला आफादनिफ्राय मानगोनां गाहाय नेहाथारि कर्नेलियास दैमारि बिथाङा बेवहाय बाहागो लागोन उदालगुरि जिल्ला आब'फनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि बिथां बिथराय बर' बिथाङाबो बेवहाय बे हाबाफारियावहाय नुजाथि थागोन मार्टियार्स फेमिलिनिफ्राय सोद्रोमा बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन मानोना रायजो राजा नोंथांमोना बे हाबाफारियाव जाहाथे फैनानै बे हाबाफारिखौ आबुङै जाफुंसार होयो बेनि थाखाय खावलायबाय आङो बेवहाय मुं मख'नाय आलासिफोरनि अनगायैबो आरोबाव जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय नुजाथि थागोन बिथांमोनखौ बे बानजाय आफादनिफ्राय खावलायहरनाय जादों आरो लोगोसे बे हाबाफारियाव बायदिसिना रोखोमनि बानजाय आफादनिफ्राय बायदिसिना रोखोमनि मोसानाय मुसुरनाय दिन्थिफुंगोन बेफोरखौ गासैबो रायजो राजा नोंथांमोना एंगार खालामनो हागोन बेनि थाखाय जोंनि चेनेलनिफ्राय रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायो जाहाथे नोंथांमोना 30 सेप्तेम्बरनि बे 16th Bodoland Martyrs मेमोरियेल ट्रफि फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा गेलेनायखौ जाहाथे लैहोर फैनानै नायफैयो आरो बेखौ आबुं जाफुंसार होनायाव जाहाथे मदद खालामो बेखौ खावलायनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जोंनि भिडिअखौ नायनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर बावनानै दिनैनि एपिसडखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।